बेरेंसि गुनि खारगिरि बिथांमोन नै आर्मि खारनो नागिरदों बिथांमोना मोजां खारदे नोंहा आर्मि लानांगौ जिराय खारग्राफ्रा ओइ हाले मोजां सु जायखिया खेला दैदेनगिरिफोरखौ जाहाथे खनसे बुजायनानै होखायो जाहाथे अनुष्ठान जाया आरो रेफारि सुयाबा खारनो मोना खारगोरलाबायबा जों लानाय नङा बेखौ आरो खारनानै खोलानिफ्राय दिरुंखौ दामनानै जायगानि बिसोर दंखायो गोजौ खारदो दे लाथारनांगौ बिसिना 200 मिटार रेस मा जानांगौ आरो खोलाजों दिरुंखौ दा दिखोनानै ला दिरुं दामनाय जानायखौबो नाय जाय बिथाङा दिरुंखौ दामालासिनो ससेनिफ्राय गिदिंदों जों बे बिथांखौ लानाय जानाय नङा औ सामब्राम जिराय दे हाले रिभार सिफागोन दा नै खारनाय बादिनाय उन्दैफोरनि रायजोफोर देद्रायालै खारदो खारनो हानायनि खोथालै खारा मानो बिदिनो बदलै मोननांगौबा हिनजाव फाग्ला जानानै लाब गैया फैदो 1 2 3 सान दे जाबाय बिसिनि 100 ना 1 र' रेडि खालामदो रेडि जा गैला खारदो बाबु खारदो खारा ओइ नोंसोर खारा अर्जुना नायग्राफ्रा होननानै नायग्राफ्रा दे रेडि मा खालामो जाबाय दे रेडि जादो दे र' आं होनगोन आं सुबा माबा खारदे 1 2 3 माबासो सुबासो 1 2 3 होननानै सुबासो खार हा सोंदो बिसिनाव फैफिननांगौ दांना फैनांगौ आरो ओरै थांफिननांगौ आं 1 2 3 होननानै सुबासो खार दे आं 1 2 3 होननानै सुबासो खार मिथिबाय दे रेडि जाबाय दा रेडि र' दिरुंखौ थाब दोंनानै ओरै खारफिनदे नै बावसो जागोन बे फिल्डखौ गिदिंना फैनो लादो बिदि फाग्ला हा जायो गालाबारियाव ओइ